हाय लोगोफोर खुलुमलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबा अन्नानै नायलांबाय थादोलाय दिनै माइ हानो थाङासै ओमफ्राय आं दिनै नोंसोरजों दसे ओरैनो ब्लग खालामनोसै नोंसोरनो शेयार खालामनोसै होननानै लाबोबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंनि ब्लगा माबायदि जायो ओमफ्राय नै ओरैजायबो दङ लोगोफोर नै आरो इथिंजाय दङ नायलांबाय थादो इदिबा लोगोफोर नै बे अमा गन्द्रा नै लोगोफोर बे अमा गन्द्रा ना बे अमा गन्द्राखौ मानो थाखाय इदि दुमदों होनबा सियाल फैदों लोगोफोर सियाला अमाखौ मानै लांबाय आरोना सियाल फैदों ओमफ्राय बे सियालनि थाखाय बेखौ दुमना दोनबाय नै ओरैजाय दुमजोब्बाय आरोना आं नोंसोरनो मोजां खोन्थानो दे र' नै नायलाय लोगोफोर नै नैखौ ओरैजाय गन्द्रा लुना दोनदों आरोना ओमफ्राय अमाखौ नै अमाया ओरैजाय ओमफ्राय सियाला लांजोब्बाय आरोना लांजोबाखै मानै लांदों आरोना लांजोब्बाय जाखालायदों माइ हाखांनायनि जुमब्रा जानोसै ना जोंहा गोथावनो जुमब्रा जानोसै जुमब्रा हांग्रायानो नै लोगोफोर नाय जुमब्रा जानो नागिरदों जोङो ओमफ्राय जुमब्रायानो बारा गैला ना ओइ नै थाइसे दङ ओमफ्राय नै थाइसे नाय जोङो जुमब्रा नै ओरैजा सासे इउटुबार फैदों आरोना बेबो ब्लग खालामनोनो अबे नै बारा गिदिर गिदिर गैला आरोना नै इसिनिनो बिराद गोदै आरोना जानो गोथावथार छोटा मोटा ब्लॉग में क्या करेगा क्या बोला मातलो क्या मातलो रे ओमफ्राय नै इयो माबा आरोना मा होनो खोजिमा बाहा नै खोला नै खोला ओइ नै गिदिरनो मोनसे लायथाङै नै लाबो दिनै जाजोबनोसै आरोना लोगोफोर नै दिनै जाजोबनोसै दंफांखौ जों खालि खालामथारनोसै जुमब्रानो बोथोराथ' ओरैजाय मैगं गायदों आरोना लोगोफोर नै आं खोन्थानो र' नै लाव बैसां नै इथिंजाय मुला एसे फोना दोनदों आरोना ओमफ्राय नै दुन्दिया एसे दुन्दिया फोना दोनदों नाय लोगोफोर जोङो फोथाराव जागोन आरोना नै वाव नै नाय सोरगिदिं नायनानै ला नै लोगोफोर नै जों बेयाव जागोन आरोना थालिर बिलाइ लानि लोगोफोर नै आङो थालिर इनि बिलाइखौ जागोन ना जायाब्रा नै बेखौ लानोसै थालिर बिलाइखौ नै ओइ आंनो थालिर बिलाइखौ लाबोलायबाय ओमफ्राय नोंसोर हायाखै आरोना दाबो सिखा गैया बिलाइनि दि माबार दि जानो लुगैनाया हामथारला आंहा माबार थाबनो आं मावाबानो मोनजाया बानलु उंग्राखौ नाय लोगोफोर नाय बानलु उंग्राखौ ओमफ्राय आं माबायदि केमेरा हमदों नाय केमेरा गथ'खौ जि खस्थ' आंहासो गावसो आराम जिरायनानै जिरबाय थाबाय नायदो बानलु देग्राखौबो डेन्जारसो जुमब्राखौ बयबो जानाय नायग्रोबाय आरोना ओमफ्राय नैबेल' जानाय नायाखै बेखौ जानायनि होबाय केमेरामेननो आंबो जानाय नायनोसै सासेनि ओरैजा ओरै लाइन जाबाय आरोना थालिर बिलाइयाव नै जोबोद मोजां जाखाबाय थालिर बिलाइयाव आंबो जाबाय थानोसै वाव डेन्जार जाखाबाय नै नाय गथ'नि जानायखौ नाय नै आंना जाजोब्बायबो दसेनो जालाय आसुरि जाबाय नै बे गथ'आ नै जाखांबाय नै लोगोफोर स्लिम नै नाय गथ'नाथ' थोबावासिनो नायदो गथ' मानसिफोरा बिराद गोखै जानो हाखायो आरोना लोगोफोर आलौबाय बुस्थुआ आलौबाय ओमफ्राय दै लोंना होबाय आङो आलौबाय नालाय दै लोंना होबाय ओमफ्राय नैबे गथ'आबो नै हख्लायगासिनो दङ नायना ला नै जों गामिनि सेंग्राखौ सिख्लाफोरा नायना लाबानो जाबाय नै कक्रे कटन सेंग्राफोरा बिदिनो जाखायो मालाय साइसनि जों बुरिनासो खावलायफोरा गिदिर जायो ओमफ्राय सेंग्राफोरा मालाय खावलायफोरा ओरै जायो आरो एबार गय जानोसै आरोना नै फारिखानि आङो एबार जुमब्रा जानायनि दिनाथ' गैलालाय नै एबार बैग्रि फिथाइ जानाय दिन फैलायसिगोनलाय लोगोफोर नै बैग्रि फिथाइया नायना ला नै बिराद गोदै आरोना बैग्रि फिथाइया नै जानो गोदै गेस्रेम एखेबारे गोथावथार जानो एबार गय जासिगोन आरोना नै गय खादों नै गया बिराद अस्थारहाय गय खाग्रायाबो जोंना अस्थारथार नै गया बिराद गोथावथार बे गयाबो जानो एखेबारे गोदै नारेंखल फिथाइ बायदि आरोना गया जानो गोथावथार आयौ फाथैया जाय दे फाथैया सुदो माबार
फानो ए खोलै जोबो मालाय गोजौ गोजौ थिखोयो रोङानो देलाय खालामफिनलाय देलाय साय दे इयो रोङोना ना इयो खोन्थानो नागिरदों हा नोंबो खोलैनो मोना दै खोलैनो मोना साय रोङानो दे हर आं खोनायलाय हरलाय आं खालामनायनि छोटा मोटा ब्लॉक नाय आंनिखौ नाय गाव सरल' जाबाय ना ओमफ्राय आंनो होआ गयखौ आं छोटा मोटा ब्लग मे मा होनखो आंनि मबाइल चेनेल फिसायाव ओंखारनो लाजियो आरोना गथ'आ ओमफ्राय लानाङा आरो ओमफ्राय नोंसोर आंखौ थाब माबा खालामना होबानो गासैबो ज' जाजायो होमबासो नैबे गथ'आ लाजिनो गासिगोन नै बुरजादोबा फुनिखौ देन्जार जाखायो आंनो फुनिखौ नायनानै लानो मबाइलाव एसेल' नुदों आरो ना ओमफ्राय आंनाथ' हाथाया ओरैबायदिखा लोगोफोर नाय खदालनिखा नायनोलाय नै आंना हाथाया खदालनि नालाय ओमफ्राय आं गयखौबो अरनो हायो ओरै नोंना बोरै हाथाय होनदो नोंना माबानिफ्राय रुवानि आंना खदालनि नाय मालाय जाय हाथाय मानसिया रिगि हाथाया नायनो मोजां ना हाथायफोरा बेखौथ' नायनो मोजां आंना खदालनि नै गिदिरा इना माबानि सैमानि बिना लोगोफोर इना गोलाव आंना सैमानिया मोननैल' दं नै लोगोफोर नै सैमाना ओइना मोनब्रै दं नै सैमाना नै सैमानि हाथाया मोनब्रै दं इना सैमानि हाथाया नायनो इना आंना सैमानि हाथाया मोननै दं लोगोफोर ओमफ्राय इना सैमानि हाथायाबो मोननै दङ ओमफ्राय इना सियालनि दं आरोना हाथाया इना सियालनि ओमफ्राय इनाबो सैमानि मोनब्रै गय जाखांबाय एबारबा मा जासै गय जाखांलायबाय आरोना ओमफ्राय मोदोमफ्रा गिदिरथार आयौ थैगोन रांबो नङा जा थां गेलेगोन इयाव मा खाबादि गेलेलाबायनांगौ जाखो दे आखाइ बुग्रो दे बिसोर सानैजों खाबादि गेलेनो नागिरदों आरोना बिसोरो जुमब्रा जाखांनानै ओमफ्राय माथो खालामना थानो होननानै ओमफ्राय बिसोरो माबादों खाबादि गेलेयोनो जानानै गय फैबाय नै गय फैबाय गय फेगुलायबाय नों गय फेनायनि महरखौ नायलायनो नाय गय फेनायनि महरखौ नायनो माबायदि जादों एसे गयखौ जाखो उदै साबायनोहाय उदै साबायनो लांखिनिया नाय जुमब्राखौ जाखांनानै खामानि मावनो बादोंमोन आरोना रायखायो देख्रेबाय होला देख्रेब आंखौ बिसोर खामानि थिनखागोन आरो नुदोंना रायाखै दे मामा फोर जुमब्रा जालायबाय खमला जानोसैलाय नै खमलाया ओइ बे गोमोनहाय नै थाइसेया गोमोन खाफैलाय गोमोनखौ खाफै खमलाया मोनहांबाय ओरैनो नै थाइसेया गोमोनथार इनि थाइसेया खमला जानोसै आरोना नै खमला खाबाय मोनबेसे खाखो थाइथाम खाबाय थाइसे खाबाय खालाय खामानि गैयै थ'र' डिस्टार्बथार जेबो जाया गथ'फोरजों लोगोफोर अमा खि जानो नामा होनो लोगोफोर नै अमा खि जानो नामा होनदों आरोना गोखै खमलाया गोखै जाखायो दा बायदियाव भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंसोरो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय लोगोफोर स्राय एसे मिनि गारबाय आरोना बाय बाय लोगोफोर बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय